बरायबाय बडो इनफो यूट्यूब चेनेलाव दिनै रां मोनग्राफोरनि सरकारनिफ्राय रां मोनग्राफोरनि सायाव आपडेट लाना फैदों मानोना गोबां कमेन्ट्स नोंथांमोननि फैसाया थांनाय बर' हाबदों आरो हाबाखै एबार मा जागोन गोदान गोजाम पेन्सन मोनग्रा बेनिफिसियारिज आरो लोगोसे नोंथांमोननि अरुणोदय स्किम आरो लोगोसे आसामनि स्किम नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ 2 लाख 5 लाख स' बिनि सायाव बिग आपडेट स' लोगोफोर जाय नोंथांमोना बडो इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान हानायसेबां शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट्सबो खालामबानो जाबाय दायो जों फैबाय आसामनि स्किमनि सायाव अरुणोदयनि सायाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना 1250 रांखौहाय थांनाय बाराव मोनदों जायफ्रा गोदान एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबबाय स' बेनिफ्राय आरो नेक्स्टआव माब्ला हाबगोन नोंथांमोना जायफ्रा रां मोनबाय थायो मिथिगौ नाथाय जायफ्रा गोदान नोंथांमोना मिथिया स' बेनो जाबाय नोंथांमोननि नेक्स्टनि फैसा मोननो गोनां राङा नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 10 डिसेम्बराव नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबसिगोन नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ अरुणोदय स' बेजों लोगोसे अरुणोदय हाबनाय लोगो लोगो पेन्सन नोंथांमोना जि मोनो हमना ला 350 250 बेनिफ्राय 500 नोंथांमोननि एकाउन्टआवहाय हाबनाय जागोन आरो लोगोसे दायो माइरंखौ नोंथांमोना मिथिखागौ 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'नि गेजेरावनो नोंथांमोना माइरंखौहाय मोनगासिनो दं एबा मोनबाय थासिगोन जानुवारि जानाय लोगो लोगो आरो दाबो मोनो खायसे जायगायाव मानोना बेखौहाय स्मुथलि खालामबाय आसाम गभर्नमेन्टआ जे नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबसिगोन दा बाथ्रा जाबाय नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौहाय नैबे 10 अक्ट'आव मोनो नालाय स' बेजोंनो नोंथांमोना जि मोननांगौ स' नोंथांमोना बेखौहाय बे रांजोंनो नोंथांमोना एसे एनै होनानै नोंथांमोना लाबोनो हागोन लोगोसे कारेन्ट बिलखौबो नोंथांमोना बेजोंनो हमना ला 250 जों होनो हागोन दा अरुणोदयआ 1000 मोन अके 1000 मोन बेखौ बारायनानै 250 खालामनानै 1250 खालामदों बे जाबाय कारेन्ट बिलनि थाखाय थ' बे जाबाय नोंथांमोननि अरुणोदय स्किम बेनिफ्राय जायनोखि जोबजासिम नोंथांमोना एग्रिमेन्ट खालामदोंमोन साइन खालामनो मोन्दोंमोन अब्लासो नोंथांमोना बे रांखौहाय मोननाय जायो स' बेनिफ्राय खायसे रां हाबाखै रां हाबैनि जाहोना एकाउन्टजों नोंथांमोननि बेंक एकाउन्टजों बेनिफ्राय आधार कार्डजों लिंक खालामथार लिंक खालामाबा राङा हाबनो नागिरा गभर्नमेन्टआ मानोना डाइरेक्ट नोंथांमोननि एकाउन्ट ट्रेन्सफार खालामो बेखायनो नोंथांमोना आधार कार्डजोंहाय बेंकजों नोंथांमोना लिंक थाथारनांगौ जायो होमबासो दानि जुगाव रां हाबो थ' जियानो जा बेल' नङा जायखिजाया गभर्नमेन्टनि पिएम किसान स्किम जा गुबुन गुबुन पेन्सन जा नोंथांमोना बेंकजोंहाय आधार कार्डजों लिंक थानांगौ होमबासो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय डिबिटि सिस्टेमाव नोंथांमोना मोननाय जायो जेरैहाय डाइरेक्ट बेनिफिट्स ट्रेन्सफार होननानै जों जायखौ मिथिगौ बेखौहाय सोहरनाय जायो स' बेखायनो बेयाव मोनसे एवारनेस हिसाबै हरबाय जे नोंथांमोना दासिमबो लिंक खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय जुदि खालामाबा नोंथांमोननि फैसाया फासिनो हागौ एबा इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोनाबो जानो हागौ स' बेनिफ्राय पिएम किसाननि 2000 बेखौ नोंथांमोना मोनगोन मार्च दानाव 2024 मार्च दाननि खाथियाव नोंथांमोना बेखौ मोनहैसिगोन पिएम किसाननिखौ मानोना दाखालिसो मोनदों नालाय स' बेखायनो नेक्स्ट दानावसो नोंथांमोना मोनहैगोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ आरोबाव सीएमनि फाइनान्सियेल एसिस्टेन्स जायनाखि बेकाराव दं एबा आनएमप्लयड दङ स' बेयाव जोङो फैनाय लोगो लोगो अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो बिनि लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन नोंथांमोना थाबैनो बेयाव आरोबाव नोंथांमोनाहाय फाइनाल साबमिट खालामनो हाथारसिगोन स' बेखायनो फाइनाल साबमिट खालामो नोंथांमोना नैबे लगिनआव थुनांगोन स' बे लगिनआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना लगिन खालामनानैहाय नायबानो जाबाय मबाइल नाम्बारखौ होनानै नोंनि दाखालि रेजिस्टार खालामनाय मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो OTP होदो आरो बे नाम्बारखौ होनानै स' नोंथांमोना लगिन खालामनो डिटेल्सखौ मोनगोन स' दायो बेयाव लगिन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनबाय जे बेवहाय नोंथांमोना मोनदों थाबैनो बिनि अनलाइन एप्लाइआ जाथारसिगोन अके स' थाबैनो बिनि एप्लिकेसन साबमिटआ जाथारसिगोन नोंथांमोना दाखालि जाय रेजिस्टार खालामदों बे आइडिजों होनानै लगिन खालामनानै नोंथांमोना नैबे 2 लाखखौ मोननो थाखाय नोंथांमोना होनांसिगोन आरो बे जागायगोन 2024 आव नोंथांमोननि एकाउन्टआवहाय फार्स्ट किस्तिया हाबनाय जागोन दा बेनोमोन नोंथांमोननि दिनैनि राङारि अनसुंथाइ आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान हानायसेबां साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि नोंथांमोना स्किमनि बागै एबा लननि बागै आपडेटखौ मोनबाय थानो हागोन